गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे रेसिपि लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय आं दिनैहाय औवा गाजाजों नाजोंहाय संगोन आरोना ओमफ्राय अब्ला लोगोफोर दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो आरोना ओमफ्राय नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला आंनि चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना अब्ला लोगोफोर मोनाबाय आरोना दायो आं मोनानिसो संगोन ओमफ्राय आं दायो स्टार्टिंखौ लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने सोरां बारांनो संखानोसै आं एसे गरमबो नालाय एसे थाबनो सोरां बारांनो संखानोसै आरोना ओमफ्राय आं दायोहाय एसे रेडि खालामनोसै आरोना स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आङो स्टार्ट खालामलांनोसै नै लोगोफोर औवा आसारा दाखालि बानायनाय भिडिअखौबो लाबोदोंमोन ना आङो ओमफ्राय दायोहाय जाबाय आरोना जाजानाय जाबाय नै रोसिया बेयालागै दं नै रोसि जाबाय ओमफ्राय नाया नै नाया सान्दा ना आरोना सान्दा ना ओमफ्राय सान्दा नाजोंनो औवा गाजा गोखैजों संगोन आङो औवा आसारजों ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायोहाय बानलु सामब्रामफोरखौ देखाजोबनानै लानोसै जगर रेडि खालामखानोसै आरोना बेनिफ्राय संबाय थासिगोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै आं बानलु सामब्राम पियाज सब रेडि खालामखाजोब्बाय आरोना जेबो बाहेरा मस्ला होला बेखिनियानो ओमफ्राय दायो आङो सारायबो जानबाय साराय गोसोम जाजोब्बाय दहाय माबा एवखानायमोन आरोना ओमफ्राय नाखौ एवफ्रामग्रोनानै लानोसै बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो स्किप खालामाजासे अननानै जोबजासिम नायलांदो आरो लाइक खालामनो दाबाव आरो दे ओमफ्राय नै औवा गोखैया आं बेखौहाय बेयावहाय हायखांना लाखानोसै नैबे सानिया माने उनावहाय सोदेरनायमोन आरोना बेयो बारा रेबाखै सिंनिया रेबसिनदो बियो ओमफ्राय आं दा बेखौ बोरै हायखांगोन माबा मोनसे खालामनांसिगोन रोसिया बोरै गगोन ओमफ्राय आङो बेखिनिखौ होनोसै आरोना खमसो जागोन रोसि थानायबो जागोन सोलाबावनोसै एकदम बिगाबखौनो जानो मोजां मोनो आरोना जाबाय बेखिनिखौहाय संनोसै लोगोफोर बेखिनिखौ लाबाय आङो बेखिनिखौ संनोसै आरोना थावा मार बेरो आरोना थान्दा नायनि थावा ओंखायनो बिराद एवफ्रामनो गिलायलाङो अर फिसा खालामनानैसो होयो आं थान्दा नै नाखौहाय आं एवफ्रामखांजोब्बाय ओमफ्राय दायोहाय आं बे थावावनो सेरखानोसै आरोना नै पियाजखौ होखानोसै ओमफ्राय दाना नै होनोसै बेखौ गोखैखौ हालदै एसे होनोसै बानलु देना
नै ओंख्रिया जा गोदौखाबाय मोदोमजोबखाबाय ओमफ्राय दायोहाय आङो नाखौबो होनोसै जाबाय आं एसे बिगाबखौ बुजायनो हादों आरोना गोखै जानो लुगैनानै ओमफ्राय गोखै जाबावासैसो बारा गोदै जायाखै नालाय सिङावसो थाबाय गोखैयाबो जाबाय बेयो आं खालामनोसै मोजां नै मोनबाय खांबाय आङो नै लोगोफोर जोंहा मानु हिसाब हायखाजोब्बाय आरोना जानोसै ओमफ्राय दायोहाय नै बिगाबखौ जा दामा लाखाबाय आङो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय एन्ड बाय बाय